मानगोनां बुंथिगिरि गेदेमा, मानगोनां फाइनान्स मिनिस्टार बिथां श्रीमती अजन्ता नेउग बिथाङा जे आसाम बाजेट 2025-26 बेखौ एबार प्लेस खालायदों हाउसआव आरो बे बाजेटआव जों गोबां आसा नुनो मोनदों। दा बेनिखायनो आङो बिथांखौ गिबियावनो जोबोद गोजोननाय जासिदों। लोगोसेयैनो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिदों। आरो बे बाजेटखौ गुबैयै आंनि नोजोरै आङो बुंनो सानदों, बे मोनसे जारिमिनारि बाजेट आरो सुबुंजों अनसायजानाय बाजेट, लोगोसे जौगालु बाजेट आरो आस्थानि बाजेट। मानो होननानै बुङोब्ला जोंनि आसामाव जे समाव लाइमोनफ्रा साख्रि बाख्रि मोननो हायाखैमोन, बे समाव जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा गाव बुंखानाय बायदियै जेरैबायदि 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनांनि बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय जोङो बेयाव नुबाय जानुवारि दाननिफ्राय लानानै 2025 मायथाइनि बे जानुवारि दानाव दानसिमहालागै 1,19,899 लाइमोनफोरनो आथिखालाव साख्रि होनाया कमप्लिट जाबाय। आरो लोगोसे आरोबाव बेखौ बिनि बिबांखौ बांहोबावनो थाखाय 40,697 लाइमोनफोरनो साख्रि होबावनांगौनि थाखाय आरोबाव मिथिसारनायखौ होबावनाय जादों। आरो बेखौ जुदि दाजाबोब्ला गासै आसामाव 1,60,596 लाइमोनफ्रा साख्रि मोननायनि राहाखौ बे 5 बोसोरनि गेजेरजों बे सरकारनि गेजेरजों बे सुबिदाखौ मोननो हादों। आरो लोगोसेयैनो गोबां मोनसे माखासे आसनिफोर, जाय आसनिफोरा जोंनि आइजोफोरनि थाखाय, जोंनि लाइमोनफोरनि थाखाय, जाय लाइमोनफ्रा गोरों गोरा जानानै गुबुन साखरि बाखरि मोननो हायाखै, गसंथानांगौनि थाखाय, लोगोसेयै सेल्फ हेल्प ग्रुपनि बै हान्जाफ्रा जौगानांगौनि थाखाय बेयाव गोबां आसनिफोर लादों। जेरैबायदि अरुणोदय आसनि, मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान, लोगोसेयैनो मुख्यमन्त्रि निजुत मयना आसनि, मुख्यमन्त्रि जीवन प्रसन्न आसनि, लोगोसे सिएम AAA 2.0। बिनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ, आइजोफोरखौ गोजौयै लाबोनो थाखाय जे बिथांखि लादों, बेजों रायजोआव थानाय दुखुथिया आइजोफ्रा जोबोद बेजों सहाय मोनदों। आरो बे सहाय मोननानै बिथांमोना गावनि न'खरखौ नायनाय आरो गावनि न'खराव एसे सहाय सुंनो थाखाय बिथांमोना जोबोर खाबु मोनदों। आरो जाय फरायसाफ्रा दिनै फरायनानै हायार सेकेन्डारियाव, लोगोसेयै डिग्रियाव, लोगोसे जाय पिजिआव एडमिसन लानो थाखाय जायफ्रा माने सामर्थ जायाखैमोन, बिथांमोननि थाखाय निजुत मयना आसनिनि गेजेरजों जे राङारि अनसुंथाइ होनाय जागोन दानारि, बेजोंहाय बिथांमोना बेखौ एडमिसन लानो थाखाय एबा थांलाय फैलायाव हान्था मेला खालायनो थाखाय बे सुबिदाखौ मोननाय जादों। आरो बेल' नङा, गोबाव सम जाय बिथांमोनहा भेन्सार स्कुलाव फोरोंगिरि हाबा मावबोनानै दिनैसिमहालागै बिथांमोननि साख्रिया पारमानेन्ट जायाखै, बेखौ नोजोर बोनानै 2017 आरो 18 मायथाइयाव आसाम सिक्खा आयेननि गेजेरजों जे मोनसे एमेन्डमेन्ट लाबोनाय जादोंमोन, बे एमेन्डमेन्टनि गेजेरजों 5 जानुवारि 2006 मायथाइयाव जे मोनसे आयेन लाबोनाय जादोंमोन, बे आयेननि आवथायाव जाय बिथांमोना गोग्लैदों, 5 जानुवारि 2006 मायथाइयाव जाय बे स्कुलफ्रा खुलिनाय जादोंमोन, गायसननाय जादोंमोन, आरो बिनि सिगां जायफ्रा गायसननाय जादोंमोन, बिथांमोनखौ नायफामनानै जायफोरना हा हु थिग दङ, जायफोरना पारमिसन थिग दङ, जायफोरना रिकगनाइसन थिग दङ, बेफोरखौ प्रभिन्सियलाइज खालायनायनि मोनसे आयेन लाबोनायनि गेजेरजों बै स्कुलखौ लानायनि बेबस्थाखौ जोङो बे बाजेटनि गेजेरजों नुदों। आरो लोगोसेयैनो सिक्स सिडिउलाव काउन्सिलाव थानाय जे फरायसालिफोर दङ, बेखौ रिलेक्सेसन होनानै। बांसिनथारै जाहाथे सुबिदाखौ मोननो हायो, बिनि थाखाय बे खाबुखौ लानाय जादों। बेनिखायनो बे बाजेटआ जोंनि थाखाय मोनसे गाहाम बाजेट आरो बे बाजेटनि गेजेरजों जों मोनफ्रोमबो बिथिंनि, मोनफ्रोमबो सेक्सननि रायजो राजाफ्रा सुबिदाखौ मोननो हागोन। आरो बेजोंनो आं मोनसे रायखांबावनो नागिरदों जे बे बाजेटआ जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव माबायदि गोहोम गोग्लैदों। थारैनो बे बाजेटनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोङो नुबाय, बेयाव देग्लाय जिहेथुके जोङो 1143 क्रर जोङो बाजेटआव जोङो मोननो हादों। थांनाय बारनिफ्राय 300 कौटिनिबो बारा जोङो बांसिन रां रासिखौ मोननो हादों। दा नायोब्ला जों गोबां बेहाय खामानिखौ मावनो हागोन। आरो लोगोसेयैनो जोंनि क'क्राझाराव मोनसे अत्याधुनिक स्पर्टस स्टेडियाम बानायनो नागिरदों। 108 क्ररनि बे गिदिर मोनसे एमाउन्टनि गेजेरजों, दा आं सानो जोंनि ओनसोलाव थानाय जाय लाइमोनफ्रा खेला दुलाजों सोमोन्दो दङ, बिथांमोनहा मोजां मोनसे बाव स्कपखौ मोनगोन। आरो क'क्राझार होननानै बुङोब्ला आसामनि गेजेरावनो गुबुन गुबुन जायगायाव जे गेलेगिरि बिथांमोनहा जेरैबायदि जौगानो हादों, थिग बे जायगायावबो जौगानाय जोंनि लाइमोनफोर दङ। गतिके जोङो बेजों गोबां खामानिखौ मावनो हागोन। लोगोसेयै बड'लेण्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि गेजेरजों जोङो बिटिसिआव 2022 आरो 23 मायथाइयाव जोङो गुडविल मिसनाव 702.39 किल'मिटार लामा मावफुंनो हादों। आरो लोगोसे मुख्य मन्त्रि पथ नबिकरन आसनिनि गेजेरजों 400.54 किल'मिटार लामा मावहोनो हादों। गासै जोङो बावहाय गोबां लामा मावनो हादों, 1100 किल'मिटारनिबो बारा। 2022 आरो 23 मायथाइयाव दिनैसिमा लानानै जों बेखौ मावफुंनो हाबाय। आरो दानि बाजेटाव जों नुबावदों, जोंनि बिटिसि ओनसोलाव आरोबाव आसाम मालानि गेजेरजों जों गोबां खामानि मावनो हानाय जोंनो स्कपखौ होदों। दा बेनिखायनो आं सानदों बे जोंनि थाखाय मोजां। आरो सार, एक मिनिट, लास्टआव होनो सानदों, बिटिसि ओनसोलाव हान्था मेला आरो रांखान्थि बिथिङाव जौगानांगौनि थाखाय जों नुदों, जेरै भारत भुटाननि गेजेराव Thank you. मोनसे मोजां थासारि लाबोनो थाखाय बेवहाय बड'लेण्डखौ करिडर खालायनानै भुटान, बड'लेण्ड आरो बंग' उपकुलनि गेजेरजों जौगानांगौनि थाखाय बेवहाय गोबां हान्था मेला आरो जोंनि फालांगिया जाहाथे एरो, बिनि थाखाय बेवहाय खामानि मावफुंनो बड'लेण्ड एलेकायाव बे स्कपखौ होनाय जादों। मिजिंथिदों Thank you. फैबाय थानाय समाव जोङो बेफोरबायदि गोबां हाबाफारि लानानै जोंनि ओनसोलखौ जौगाहोनो हागोन। Thank you.